हादरनि दाब दाब जायगाजों लोगोसे बाक्सा जिल्ला बेंगिरिनि बानजायनायाव मुसलपुराव 79थि उदांस्रि सान फालियो। बे हाबाफारियावनो दिनै फिरफिलाखौ बिरहोयो आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मआ। मन्त्रि बिथाङा बुङोदि उदांस्रि सानाव फिरफिला बिरहोनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बाक्सा जिल्लायाव सिगांनि रुजुनायाव गोबां जौगाबाय होननानै। लोगोसेनो ब्रह्म बिथाङा बुंबावोदि बे समाव बिटिआरआव जेरैबायदि गोजोननि बार बारदों ओंखायनो दावराव दावसिया गैला होननानै। বাক্সা জিলাতে মুছলপুৰত আজি যিটো ৭৯তম স্বাধীনতা দিৱস ইয়াত পতাকা উত্তোলন কৰিবলৈ পাই মোৰ ভাল লাগিছে, কাৰণ মই এই ক্ষেত্ৰৰ পৰাই নিৰ্বাচিত আৰু বাক্সা জিলা আগৰ তুলনাত বহুত উন্নতিৰ পথত গৈ আছে। ৰাস্তা ঘাটৰ উন্নতি হৈছে, হস্পিটেলৰ উন্নতি হৈ আছে, জিলা ক্ৰীড়া প্ৰকল্প আমি পাইছোঁ আৰু অহাকালিলৈ আমি কোকৰাবাৰী যিটো মডেল হস্পিটেল উদ্ঘাটন কৰিব গৈ আছোঁ আৰু সকলো দিশত আমি শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰত আজি আগৰ তুলনাত বহুতখিনি ভাল, মানে যিটো উত্তীৰ্ণ হোৱাৰ সংখ্যাৰ পৰা আৰম্ভ কৰি আৰু জেনেৰেল যিটো মেট্ৰিকৰ ৰিজাল্ট আজি এই স্বাধীনতা দিৱসত মই এই স্বাধীনতা দিৱসৰ সেনানীসকল যিসকলে শ্বহীদ হৈ গ'ল তেখেতসকললৈ মোৰ শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু বাচি থকা তেওঁলোকৰ পৰিয়ালৰ ব্যক্তিসকলক সদায় আমি সহায় কৰি যাম। মই তেখেতসকলৰ মানে মংগলৰ কাৰণে কামনা কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ অসমত যিধৰণে এটা শান্তিৰ বাতাবৰণ, বিটিআৰ অঞ্চলত আজি শান্তিৰ বাতাবৰণ, হিংসা নাই, উগ্ৰবাদ নাই, আমি সকলোৱে মিলি পেলাই এই পৰিৱেশটো আমি নিৰ্মাণ কৰিলোঁ। बे उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियावनो एमएलए घनश्याम दास, बाक्सा जिल्लानि बेंगिरि गौतम दास, बाक्सा जिल्लानि एसपि उज्जवल प्रतिम बरुवाजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बेबायदिनो भेरगाव महकुमायावबो एसडिअ रिंखां मोसाहारि बिथाङा भारत उदांस्रिनि फिरफिलाखौ बिरहोयो। भेरगाव महकुमानि एसडिअ रिंखां मोसाहारि बिथाङा बुङोदि जेरैबायदि सुबुंफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों, सिगांनि बायदि उदांस्रि सान होनबानो ओंखारनो नागिरै थासारिया बे समाव गैला होननानै। रायजो राजाफोरनि जे नुजाथि फैनाय बेखौ नुनानै मोनसे खोथाखौ जोङो बुंनो हागोन जे दायो सिगां समावहाय जेरैबायदि उदांस्रि सानफ्रावहाय रायजोफ्रा ओंखारनो नागिरा मोनसे सिन्थाधारा थायोमोन, बे सिन्थाधाराया आजिखालि गैलिया। उन्दै गेदेर हौवा हिन्जाव बयबो लैहोर लैहोर फैदों आरो बियो जोंनि थाखाय खोब मोजां खौरां। जोंहा गोबां बिभागावनो बिभिन्न धरननि गुबुन गुबुन खामानिफोर जादों। आङो आंनि जिथु जोंहा जिथु गाहाय आलासिनि बिबुंथि बेवहायबो माखासे खोथाखौ जोङो बुंथिखादों आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि आं जुदि बुङोब्ला आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंथिनो लुबैगोन। जोंहा टंला जिथु फरायसालिमा, टंला फरायसालिमायावहाय 5 crore रांनि जिथु अडिट'रियाम, बे अडिट'रियाम खामानिया सोलिगासिनो दं आरो लोगोसे बे कलेजावनो 2 कोटि रांनि क्लासरुमनिबो जि प्रग्राम बेबो सोलिगासिनो दं आरो नोंथांमोना मिथिगौ हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलफ्रावहाय गोबां जोंहा बिल्डिंनि जि खामानि, बे खामानिया जाफुगासिनो दं आरो बबेबा खामानिया हयथ' जोब्बाय आरो नोंथांमोना मिथिगौ जोंहा भेरगावआवहाय जि स्टेडियाम, बे स्टेडियामनि जिथु सेंसन, बे सेंसन खामानियाबो जाबाय आरो बेयाव फारसेथिं उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि पेरेड ग्राउन्डआवबो 79थि भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। जाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनै जोंनि देशनि, जोंनि हादोरनि 79 बोसोरारि उदां सान। दिनैनिफ्राय 79 बोसोरनि सिगाङावनो भारतआ उदां जादों ब्रिटिशनि दखलनिफ्राय आरो बे समनिफ्राय दासिमहालागै जोंनि भारतआ गोबां दावगाबाय। बेखौ दिनै बे साना जोंनि थाखाय जोबोर रंजाथाव आरो गौरबनि सान। मानोना बेखिनिखौ मोननो थाखाय जोंहा जेसेबां बिर जोहोलावफोरा गावनि जिउ बावबाय बेखौ दिनैनि बे सानाव गोसोखाङो। जा जातिनि बिफा महात्मा गान्धी आरो बिथांमोननि लोगो जेरै पन्डित जवाहरलाल नेहरू, डक्टर राधा कृष्ण मेनन आरो गुबुन गुबुन जायफोर दैदेनगिरिफ्रा भारत उदांनि थाखाय नांनानै दुखु खस्थ'जों जेल जादोंमोन, बिथांमोननि खस्थ'नि बिनिमय दिनै उदांस्रि मोनदों। लोगोसे जों गोसोखांदों भगत सिं बा आसामनि पियलि फुकन, बेनिफ्राय मनिराम देवान बा अन्यान्य जायफोर नैबे माबायाव जिउ बावनांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांदों। आरो बिथांमोननि थै बावनायनि बिनिमय दिनै उदांस्रि मोनदों।